मा मोजां बुंबावलाय, मा बुंदों? मोजां खोनायाखै। फैसा दाहार नांगौ नोंनो? थांनाय बोसोराव माथो आंखौलाय बेलेगफोरनि सिगाङावहाय, गुबुनफोरनि सिगाङाव खथ' मुगैदोंनो, जेबो गैया, न' गंसे मोजां गैया, थरजानि न'सो, हौवायाबो गारिसो सालायो, मालायनि भारा गारि सालायो, सिमिट थिखाङो, मा थिखाङो, हिनजावाबो जेबो गैया, थाखा गैया, फैसा गैया, ड्रेस मोजां गाना, मा मोजां गाना, गोरिबसो होननानै लायनो माथो आंखौ बेसां मिनिदोंनो मानसिफोरनि सिगाङाव। ओमफ्राय दा बे गोरिबनियावनो मानो दाहार बिनांगौ जाखो नोंहा? बेनिखायनो समा दिनै नोंनियाव दङबा गोग्गानो नाङा। समा मालाबा आंनावबो फैयो, मिथिबाय? ओमफ्राय दा नोंनो थाखा दाहार नांगौ, दा खैफोदावखाय आंखौ गोसोखांदों नोङो, हा? ओमफ्राय बे आंनि गोरिबनि थाखाया गोरिब गोरिब मोनामनाय नङा, गोरिब गोरिब मोनामगोन माथो थाखाया। आंनिफ्राय थाखाया दाहार आं हरबा मालाय गोरिब गोरिब मोनामगोन। नों माहाजोन मानसिया ओमफ्राय गोरिबनि थाखाखौ बोरै सहायनो हानो नोंलाय? बै माहाजोनफोरनाव नागिर नोङो, आंनाव मोना, हरखायाबो आं नोंनो।